जिस्निथि बोसोरारि जथुम्मा दतमायाव 13, 14, 15, 16 खुंनायनि थाखाय बिथांमोना बेवहाय थांखि लादों आरो बे हिसाबै जथुम्मानि माखासे प्रिपारेसना सोलिगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि गावनि माखासे एजेन्डायाव बिथांमोना हाबा मावगोन आरो जथुम्माखौ खुंगोन। नाथाय जोबथा खालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गाहाय आलासि महरै आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आलासि महरै बेयाव बाहागो लाफैगोन। बे हाबाफारिखौनो जोंबो नायनो फैदों सरकारनि फारसेनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय प्राय 2 लाख सुबुं गौमा खालामनायनि थाखाय अपेन सेसनाव बिथांमोना प्रिपारेसन खालामदों। दा जिहेतु भारतनि आथिखालनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जोंनि गोबां जेंनाफ्रा सुस्रांजाबाय। बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना अराय समनि थाखाय गायसनजाबाय। बे गासैखौबो नोजोर बोनानै बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जों बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया बिथांनो मान बावगोन, जोङो साबायखर बावगोन। दा बिनिखायनो बे हाबाफारिया जाहाथे गाजा गोमजायै जालाङो बिनि थाखाय जों बयबो बेवहाय नायफैदों आरो बिनि प्रिपारेसनाव जों जेसेबां हायो मदद खालामनो थाखाय नाजादों। दासिम बेबायदि रायलायाखै जेबो, मानोना अलरेडि जोंहा कच फेक्टरि जि जानांगौमोन बिनि थाखाय वागन बानायनायनि बेवहाय अलरेडि फैसा सेंसन खालामबाय, फान्ड सेंसन खालामबाय भारत सरकारा आरो जिखिनि जोंहा डेभेलपमेन्ट पेकेज दङमोन बेवहायबो 500 करोड़निख्रुइ बांसिन एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आरो गुबुन गुबुन जेरैबायदि बड'फानि मुङाव दिल्लीयाव मोनसे लामा बिथांनि मुङाव दोननांगोन नेशनेल केपिटेलाव होनना फोसावदोंमोन, रिकुवेस्ट खालामदोंमोन। बेखौबो मानगोनां नखर मन्त्रि बिथाङा अलरेडि हाबाफारि लाबाय आरो जोंनो प्रप'जेलबो हरबाय जे मोननै लामा बिथांमोना सायख'ना हरदों बबे लामाखौ लुबैयो होननानै। जोङो मोनसे लामा बेवहाय जों सायख'नानै हरदों। दा बेबायदिनो गुबुन गुबुन हाबाफारिफोर बे माखासेया सोलिगासिनो दङ। दा नंखायनो बिथाङा फैनायानो जोंनि थाखाय जोबोद गोनां बाथ्रा आरो बिथाङा फैनानै जिहेतु बड'लेण्डजों 2020 मायथाइ गोरोबथानि उनाव जोबोद क्ल'सलि बिथाङा नांफानानै दङ आरो 2020 मायथाइनिफ्राय बड'लेण्डआव बिथाङा फैनाया नैबे 5थि खेब जागोन। माने कन्टिनिउ बिथाङा बड'लेण्डआव फैगासिनो दङ। भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा 3 खेबनि थाखाय जोंनियाव फैना थांबाय 2020नि सिगाङाव। बिनि सिगाङाव 10 बोसोर 15 बोसोर हम मिनिस्टार, प्राइम मिनिस्टार, चिफ मिनिस्टार जोंनि ओनसोलाव फैयामोन। दा बिथांमोना जेला फैबाय, बावैसो नोंथांमोना बयबो नुदों, आंबो दङमोन, दिल्लीयाव खुंनाय जि बड'लेण्ड महाउत्सब बेवहाय बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, हारिमु आफाद बयबो जयै खुंनाय। बेवहाय प्राइम मिनिस्टार बिथाङा गावनो फैनानै बर' हारिखौ बाख्नायनायजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलनि जिखिनि खामानि मावनाय बेखौ मोनसे मडेल हिसाबै गुबुनफ्राबो सोलोंनांगौ होननानै बुंदों। दा बेनिफ्रायनो बुजियो जे भारतनि जायफोर दैदेनगिरि, हादोरनि दैदेनगिरि बिथांमोना बड'लेण्डजों बेसेबां खाथि सोमोन्दो दायो लानानै दङ बेखौ जों बयबो बुजियो। नखर मन्त्रि बिथाङा अलरेडि जोंनि जि बड'लेण्ड ओनसोलखौ 6 सिडिउल ओनसोल हिसाबै 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिनि माखासे गोहोखौ दाजाबदेरनाय आरो बेखौ आयेनगत भावे संबिधानिक माखासे बेबस्थाफोरखौ बेवहाय स्ट्रेंथेन खालामनाय, बेखौ गासैखौबो जोंजों रायलायखांबाय आरो बिथाङा बड'लेण्डनि बेलायाव जों दा बुजिनायाव 100% एग्रि जानानै दङ एनि टाइम एमेन्डमेन्टखौ पार्लियामेन्टआव लाबोनो थाखाय। नाथाय जिहेतु भारतआव सा सानजा भारतआव मोनसेल' नङा, गासै गं 10 जोंहा 6 सिडिउल काउन्सिलफोर दङ। दा नंखायनो बाखि जि काउन्सिलफोर दङ बिथांमोननिया सोरबा माबा अबजेक्सन माबा माबि जेंना बेबायदि दङ पलिटिकेल लेभेलावनो जा बा बिसोरनि गावसोरनि लेभेलावनो जा, बिनि थाखाय हयथ' एसे आवगायफैसे जानो हायो। नाथाय जों दासिम रायलायनानै जेखौ मोनबाय, प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टार बिथांमोना जोंनि एमेन्डमेन्टनि थाखाय बड'लेण्डनि बेलायाव बिथांमोना 100% रेडि, जों बेखौ बुजिनो हायो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा
बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।